माने इउटुबारफोरनि आदा जेम्समोननि नाम्बारखौ बिदों। खुलुमबाय रायजोफोर, दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो मोनसे गुबुन टाइपनि भिडिअ लानानै फैदों। थ' आङो बेबादि भिडिअखौ अनसुंथाइ बिनाय भिडिअफोरखौथ' आं बानायफेरा, नाथाय गोबाव समनिफ्रायनो सासे जोंनि बर' बिमा बिथांजोआ कार्बि आंलंनिफ्राय आंखौहाय खावलायहरबाय थादों अनसुंथाइ बिनायजों लोगोसे आंनियावबो एसे बिदेरनानै रायजो राजा नोंथांमोननिसिम एसे रायथिहरनायलाय बारे बारे फन खालामहरबाय थानायलाय आङो दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो बे भिडिअखौ लानानै फैबाय। ना दुखु सुखुआ बयनिबो जिबनाव जायो, जों हारिजों हारि गावजों गाव एसे एनै सापर्ट होलायनांगौ। थ' नोंगौ थारैनो रायजो राजाफ्राबो गोबां सापर्ट होआ नङा, सापर्ट होबोगासिनो दङ, होलाङो बयनोबो। नाथाय माखासेफ्रा एसे नंखाय थगायग्रा माग्रा बेफोरबादिबो ओंखारो नालाय, बिनि थाखायनो एसे साननो गोनां जायो। बेखायनो आङो सिरि थादोंमोन गोबाव सम। गोबां समावहाय सोरबा सोरबि एसे बिहरो बुंहरो आंनो नै गथ'आ जब्रा बिदि होननानै एसे एनैखौथ' हरो, आंबो हरा नङा हरो। नाथाय गासैबो समावहाय जों गासैखौबो फोथायजोबनो हाया हिसाबैहाय आङो सिरि थाबोदोंमोन। नाथाय दायो बिथांजोआ गाबै गाबै बुंहरगासिनो दङ आंखौहाय। दिनैबो बेरेफुंजानि बिथांजोआ आरोबाव कल खालामहरबावबाय। फिसाजो उन्दै दं जाहैबाय, हौवाया खोमाबो खोनाला मेगनबो नुला, मावनानै जानो हाला, गाव बिसनानिफ्राय सिखारनो हाला जाहैबाय। मावनानै दांनानै जानो जेबो उफाय गैला। दा बेनि थाखायनो रायजो राजा नोंथांमोननिसिम जा हायो एसे एनै अनसुंथाइ मोनगोन होननानैहाय बिथांजोआ आसा खालामनानै ससेनो भिडिअ बानायनायजों आरो बिथांजोजों आं कल रायलायनाय बे रेकर्डखौ आङो नोंथांमोननो प्रुफ हिसाबैहाय आङो होबाय, जाहाथे नोंथांमोना साननाङा जे बेफोरबादि भिडिअ होनानैहाय थाखा फैसाखौ आंखौ जादों बेफोरबादि साननाङा। दा आंबो जा हायो एसे एनै खावलाय हरजानायलाय आंबो हरबाय। नोंथांमोन बयबोनो मिन्थिखागौ आंहाबो उफाय गैया, जा एसे एनै दङ बेजोंनो आङो गाव आरो गावनि गथ'खौ लानानै जिउ सोलिगासिनो दङ, खांगासिनो दङ। रावनिफ्रायबो जेबो मदद गैया, बेनिखायनो आङो दुखु दाहा आङो मावनानै जागासिनो दङ। थेवबाबो बेनि गेजेरजोंनो जोङो जोंनि इसोरा जे अननायखौ होदों बे अननायखौनो एसे एनै होलायनांगौ हिसाबैहाय आङो एसे आङोबो हानायखिनिखौहाय आङो हरबाय। नोंथांमोनाबो जायफ्रा होनो गोसो एसे अनसुंथाइ हिसाबैहाय नोंथांमोना होनो हागोन। नैबे भिडिअखौहाय नायनानै लादो नोंथांमोना, बिथांजोआ बानायनानै हरदों बे भिडिअखौहाय आं बुंहरनायलाय। बिदिबा माबादि कन्डिसनाव दं, माब्रै मा एसे भिडिअ बानायनानै हर होननानैहाय आं बुंहरनायलाय भिडिअखौ बानायनानै हरदों। ओमफ्राय गोबां माखासे मानि इउटुबारफोरनि आदा जेम्समोननि नाम्बारखौ बिदोंमोन, आंहाथ' नाम्बार गैया। बिनि थाखायनो नुबाय बायोब्ला सोरबाफोर जुदि अनसुंथाइ हरनो गोसोब्ला नैबे स्क्रिनाव होनाय बे एकाउन्ट नाम्बारावहाय नोंथांमोना एसे एनै आखाइ फोलावहरनो हागोन। बयनिबोसिम गोजोन्थों। रायजोफोर, आंनिया बेसेबांबा दिननिफ्राय लोमजानानै दं, थाबायनो हाया, सिखारनो हाया, बिसिनानिफ्राय थिखोनांगौसो। बिसिनायावनो खिनाय, बिसिनायावनो हासुनाय, थाबायनो हाया। आथिङानो थाबायनो हाया, नै लोगोफोर फिसासो जालांजोब्बाय आथिंफ्रानो। दाबो डाक्टाराव नायनो हायाखै फैसा गैयिनि थाखाय। एसे अनसुंथाइ हरदो आइफोर आफाफोर। जेबो खालामनो हाला, सिखारनोबो हाला, मोननोबो हाला आङो। जायगायावनो खिबाय, जायगायावनो हासुबाय, ओंखामबो जानो हाला, बिखायाबो नारखो मोनो, खोथा रायलायनो हाया। एसे अनसुंथाइ हरदो आइफोर आफाफोर, अननानै आंखौ। फिसाफ्राबो उन्दैसो, देराखै, जेबो राहा गैला आंहा। मोसौबो गैया, मोसाबो गैया, फाननोबो हायाबो एसेल' फाननोबो जेबो राहा गैला। आइफोर आफाफोर आंखौ अनहरदो, एसे माबा मोनसे खालामदो, अनसुंथाइ एसे हरदो आइफोर आफाफोर। गोजौनि एकाउन्ट नाम्बार, गाहायनि IFSC कड रायजोफोर। हेल' औ बुंनो हागोन दे। मा होनदोंमोन, मा प्रब्लेम जादों होनदोंमोनथाय? आंनि आथिङा मा? आंनि आथिङा थाबायनो हाया, आंनि आथिङा। औ, मा बेमार जानाय?
मा बेमार जादों मिथिया एकदम बिराद सिरा बोख्रबो आलौवो थानो हाया गोजौ गोजौ थिखाङो आथिंखौ एकदम गाबख्रावबायनांगौ जायो आथिङा ओमफ्राय बिखायावबो हां लानो हाया बिखाया नारखो मोनो ओमफ्राय डाक्टारफोर देखायाखै नामा बिस बिदिनो गासिबो साजोबो उदैफोराबो डाक्टारफोर देखायाखै नामा डाक्टार बहुद देखायबाय फैसा गैला ओमफ्राय मानोबा मिथिला मा जाखो मिथिला डाक्टारा माबा गिदिराव लांनो हायाखै नालाय फिसा डाक्टारनाव नायबाय थादों बे गामि खाथियावनो गामियावनो डाक्टार दं नालाय फिसासानो बेयाव नायबाय थादों फैसा गैयैखायनो नायनो हायाखै ओमफ्राय मा नाम नोंनिया आंनिया हेवालि बसुमतारी महैनि मा जायगानि अबे जायगानि कार्बि आंलं माबानि मा होनोमोनलाय गोदान फैनायखायनो मिथिया आङो सिगाङाव बबाव थायोमोन आगोलहाय माबायाव थायोमोन शिलंआव थायोमोन शिलंआव हाजिरा मावनानै जायोमोन ओमफ्राय शिलंआवहाय न' बां जेबो गैयामोन गैया हाजिरा मावनानैसो जायोमोन जारौ ओमफ्राय दायो कार्बि आंलंआव खारलांबाय ओमफ्राय दायो नोङो मा लुबैदों रायजो राजानिफ्राय मा लुबैदों आङो रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ लुबैदोंमोन जारौ बिदिबा खावलायहरदो दे ओमफ्राय आं भिडिअखौ होनोसै रायजो राजा आइफोर आफाफोर आंनो जा एबार बयबो अननानै अनसुंथाइ हरदो आइफोर आफाफोर नोंसोरनि थाइसे थाइनै मोननानै आंनि बेमारा मोजाङै हामनाय बायदि ओमफ्राय न'आवहाय सोरथो दङ मा दै लोंदोंमोन जारौ दै ओमफ्राय न'खराव सोर दङ मादै फिसाजो सासे दं आं दं ओमफ्राय नोंनि आदैया बोराय जाबाय मेगनबो नुला खोमाबो खोनाला जेबो मावनो हाया दाउ अमाबो गैया गोदान फैनायसो नालाय मोसौ बोरमाबो गैया गोदान फैनाय ओमफ्राय नोंलाय थाबायनो हायो ना हाया मावनो दांनो आं थाबायनोनो हाया बिसिनानिफ्रायनो लरायनो हाया बेयावनो खिनाय बेयावनो हासुनाय ओइ फिसाजोआसो 15 बोसोरनि फिसाजो दं बेनो बोस्लायजोबो गासैबो मावजोबो हाया जायो हारसिंनो माबानाय आरिनाय गाबलाय लांबाय हनै बेहाबो दे जागोन मादै आंहाबोथ' हांमा हाथा नोंसोरबो भिडिअनि गेजेरजोंनो मोनथिखायो मादै दुखु खस्थ' खालामनानै दा फिसा सासे लानानै हारसिंनो गासैबो सोलिगासिनो दं रावनिफ्रायबो जेबो मोनदेरनाय गैया थेवबाबो नों दाखालैनिफ्राय बुंहरबाय थानायलाय आङो जा हायो आंनिफ्राय आं एसे हरनोसै ओमफ्राय नों खावलाय हरनाय हिसाबै आं रायजो राजानिसिम आं बे भिडिअखौ होनोसै सोरबाफोर जुदि अननानै अनसुंथाइ हरोबा दे जागोन दे